Happy birthday to both of you. आरो साननैसोनि उनाव बायनांगौ जासिगोन। Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। नै दिनै जोङो मोनसे स्पेशल जायगायाव थांबाय दं आरोना। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। नै दा जों थांबाय दं साब्रै आरो। नै ओरैजाय हाय। Tiklian uन्दुना दं। Tikliaनो उन्दुलांबाय। दा सहैनासो सिखारसिगोन इयो। दिनै माबा मोनसे स्पेशल दं आरो नोंथांमोना दा मिन्थिगोन नायलांबाय थाबा। दा जों दा थांबाय दं आरो नोंथांमोना दसेनि उनावनो मिन्थिसिगोन आरो सहैसिगोन, बारा गोबाव गैला आरो। जरहाट हाबबायानो खोमा ना? हाबसिगोनानो। बिदिब्ला जों दा थांबाय थानोसै। नै गारि सायाव एसे पिज्जा जालांसै। ओंखामबो उखैबाय नालाय ओंखायनो। सापात बिलाइ खागासिनो सापात खाग्राफ्रा। एन्ट्रि फिस नांगौ नामा? एन्ट्रि फिस नांगौनो। ओइ नै फोरमा नायनो फोरमा नायनो ओइनै सापात खाग्रा जोबोद मोजांखा आरोना। आरो अखा हानायखाय इमान स्रां स्रां नुवाखै। आं एबारसो फार्स्ट टाइम फैखादों आरोना, आं फैफेराखै बेवहाय। আপোনালোকৰ ভিডিঅ' লৈছো দে। ইউটিউবত দিব। ভাত খাব আহিছে নেকি? খালে হাফ চাপ ওলাই নাই? ওলাই ন? আয়ো बै नै गल्फ फिल्डआ बेनो, बेवहाय गल्फ गेलेयो आरोना, गल्फ। ओमफ्राय दा जों थांनोसै सिङाव। गाइस नै दा जों सौफैबाय। नै गारिनिफ्राय बयबो ओंखारजोब्बाय आरो। नै दा जों सिङाव हाबनोसै। हानसिगोनथ'। जाफैबाय। नै जोंनि आसामनि थसे गङारि गान्दा। এই গোল্ডেন কাপ बायदिखौसो नुदोंना? सिलभार कालारनि। नै बरियाखा आरोना। अखा हानायखाय एसे दिगदार जाबाय, बाट ओइनै दंफां सिङावबो जिरायग्रा दङ बरियानो। गाइस जों दिनै आंनि फार्स्ट ससमा गाननानै भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना नुबाय आरोना। दा ओमफ्राय नैबेयाव फैनायनि जाहोनानो जाबाय माने दिनै आंनि बार्थडे दं आरोना, बेखायनो एसे फैबाय बेयाव एसे केक हानो आरो बेरायनो होननानै। नैबे आंनि लोगोनाबो बेनाबो बार्थडे आरो दिनै। ओमफ्राय सानैजों डेटआ सेम जाबाय नालाय ओंखायनो सानैबो इयाव फैनो होननानै फैबाय आरो। केक हानो नागिरबाय आरो। ओमफ्राय नै बिसोरो जगार खालामबाय दं आरोना। नै आंहाना केकआ ओरैनो बानायखानाय रेडिमेड आरोना बेनानै। जों सानैनिबो बार्थडे आरो दिनै सानसेयावनो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday
Hi guys. Hello. Hi. सा लोंनोसै माने कफि लोंनोसै आरो नै केक हाखांबाय आरो केक हाखांनानै दसे जिरायबाय ओमफ्रायो दा बेरायनोसै आरो उन्दुलांबाय नैबे काजिरङा गल्फ रिजर्टनि मालिका बेनोमोन आरोना नामा जाबाय डक्टर हेमेन्द्र प्रसाद बरुवा बेयावनो दङ लिस्टफ्रा बागाननि मालिकमोन आरोना बियो ब्रिटिशनि टाइमावनो दा माने नै लोग एवार्ड मोनबावलायदों मालाय नै ब्रिटिशनि दिनाव गल्फ गेलेग्राया बेनिफ्राय CS:GO गोबां मोजां लांदां आरो ओमफ्राय नै बेवहाय मा लोंनो गोसो लोंनो हायो किन्तु फैसा होनांगोन दे ओरैनो नङा ओमफ्राय बेवहाय जिरायनानै जानो हायोमोन मा खालामनो दा अखा बोथोर अखायाव बिदि जिरायनाथ' जानो हाला अखाबो दाबो फ्रि थाइफ्रिगासिनो गोबां मोजां नै ओमफ्राय टाबावनो गायदों टाबानो जानो हायो नै बोराया नै चिकु दंफाङा जोंहानावबो दंमोन ना बेना गिदिरसिन आरोना चिकुआ ओमफ्राय ओरैजाय गिदिंनोसै जोङो कटेजआ बोरायबायलै बेवहाय थानो हायो आरोना गाइस बेयाव रुम लाना थानो हायो जों दा थाया जोङो मा होनो थांफिनगोन बिसोरखौ नायदो केमेरामेनखौ ब्लगारनि लाइफ मा खालामनो गाइस बिदिनो आरो बेफोरो सब कटेज गोजा आरोना मा बुंबावनो मिस्टरा आंनि थाखाय स्पेसियेल बार्थडे खालामनायनि थाखाय थेंक इउ जोबोद गोसोखौ मोजां मोनदों मारै नांदों ओरैनो जायगाखौ जायगायाथ' बिराद मोजां बेनि सायाव आरो स्पेसियेल अयथासार मोजांसिन मोनबाय गोसोखौ जोबोद मोजां नांदों आरोना थेंक इउ so much जायगायाबो ओरैबायदि रमान्टिक माने ओरैबायदि मोजां आरोना नोंथांमोनाबो फैनो हागोन फैनानै नायफैनो हागोन गोसोखौ जोबोद मोजां मोनगोन आरोना जरहाटनिफ्राय खाथिथार ओमफ्राय आं फैफेराखैमोन नालाय ओंखायनो दिनै फैबाय बेबो लाबोबाय आरो जोंनि लोगोनिजों आंजों बार्थडेया सेम जाबाय नालाय ओमफ्रायो मिलायबाय आरो कम्बाइन जाबाय आरो सानैनिजों जेबो नङा बाट लोगोजों फैनायनि मजायाबो आलादा जाखायो दा आरो बांसिन बिराद मोजांसिन नांबाय फैनानै जोबोद मोजां मोनदों थेंक इउ so much मिस्टार आंखौ लाबोनायनि थाखाय नैयाव बार दं आरोना नै बरिया बेयावथ' रेस्टुरेन्टआ ओंखाम जाग्राया बेयाव जेरै माबा मोनसे लोंनोसै जोङो फैदो मा लोंनो नागिरदों बार्थडे गालफ्रा
आरोना फैदो भिडिअ'नो जोंहा जाखांबाय नै सानैया इसरा सानैजों जाखाङाखै नै गाइस जाखांबाय लोंखांबाय गासैखौबो बेरायजोब्बाय ओमफ्राय दा फैयै फैयै दा थांनो सम जाबाय आरो ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय आरो जोङो बिदिब्ला दा मोनसे बैयाव मिउजियाम नायलांनो नागिरदों आरो मा मिउजियाम होनदोंमोन सुकापा मिउजियामखौ नायलांगोन आरो बेखौबो नोंथांमोननो हाबा खोन्थानोसै दा ओरै हाबलांगोन नालाय बेवहाय ओंखायनो थाब थांनांसिगोन मोनाबायानो आरो नोंथांमोना जाय जाय फैफेराखै फैनानै नायफै ओरैबायदि समायना आरोना बे जायगाया काजिरङा गल्फ रिजर्ट आरोना निनो गोलैदो सेम डे अफ बर्थडे जोंहा बर्थडे पार्टनार आरो प्लास जायगायाबो सेम जायगानि जों सानैया बेहा जनायनि आहा सिमेन्टनि खाथि ओमफ्राय जोंना ओमफ्राय जोंहा हाजबेन्ड मोना आरो बेलेग बेलेग जायगानि आरो अब्लाबो जों खाथि नालाय बार्थडेयाबो एखे लोगोखा जों सानैया बिनि सायाव बिराद मोजांसिन जाबाय आरो बेरायनो लोगोआवहाय बोरै मोनदों बेरायनानै बे जायगाखौ जोबोद मोजां नांदों आं फैफेराखैमोन फैनानै ओरैबायदि गोसोखौ मोजां नांदों ना मा बुंनानै फोरमायनो खुगायाव राव गैया गाइस होमबाबो सानदेयाव स्पेसियेल मोजांसिन आरो ना बे रिजर्टखौ एगारनानै थांनाय जासिगोन आरो ओमफ्राय दा जों थांनो ओंखारबाय आरो गारि गाखोदो थांनोसै जुई हाल चलो मंडे क्लस जय गिदिर खानाय गाइस बेयाव एन्ट्रि फिस लानांगौ आरो ओमफ्राय दा हाबनोसै उन्दुबाय फिसाजोआ नायदो हाय हेल' गन्थं हगारगासिनो सासे बिरबाय बे जायाखै बे बेयावबो जागोन मिउजियाम जागोन बे खुलिथ'वाखै दाबो अपेनिं जायाखै ओमफ्राय नै दा जोङो थांबाय दं ओइ नै इयाव ना इयाव सुकापा दं बेयाव दिनै आंना खाफाला ओरैबायदि मोजां गाइस बुंनोनो नांला ओरैसोलायनो मंगलबाराव जन्म जाग्राफ्रा मंगल जायोना आंनालाय सानडेसो दा आं सानडेआवसो जोनोम जादों दा दिनै मंगलबाराव बार्थडे जाबाय मंगलबाराव आंनि बार्थडे जादों आरो लाकी आया बिबारा बेसे मोजां नायलाय आयौ नेवन्थ' दा बिबारा जि समायनाखाहाय फार्स्ट दलङा हाबग्रानि गाइस आया हाब्रु दलङा हाबग्रानि लड लानो हाखानायालै वाव ओरैबायदि समायनालै मा बुंनो ना साजावनाय गैयाखै बेयाव हागोन गाइस नायलाय बिबारा ओरैबायदि अनथावथावखा नायलाय मासे समायना बिबार बेलाय आयौ सुकापा आहम राजाया बेखौनो नायनो फैदोंमोन आरोना जोबोद गिदिर भिडिअ फिसा नुनो हागौ बाट बिराद गिदिर आरोना ओरैबायदि गिदिर नै बेनो आरोना मिउजियामा इयाव माने भिडिअ लानो होआ भिडिअ एलाउड नङा ओमफ्राय जों नायनोसै आरो मा मा दं नोंथांमोननो खोन्थागोन दायो ना सना दा जों थांबाय दं नै इनिफ्राय केमेरा लानो मोनला जों दा हाबनांनोसै दे गाइस